बैथिं थांलाङो। मिदाबो। लांदो। मोजां ना? बहाथो मोजांबाव? दा सिटुवेसन जानानै बहा मोजां जानांगौ? बे माबाया बोरै? माबाया नानि सासे उन्दै सासे दंना गोरलैया। गोसा। बे गोरलैखौ नायनो बयबो फैखायो। गथ'आबो जि किउटथारना। दुरबल जादों नामा? बयबो लानाय जायो। बारा लानो होनाङा। बारा दामनो होनाङा दे। आखाइ सोलायहोबाय थानाङा। नांगौब्ला नों लानानै हो बिलिर ओमफ्राय बिदि बायदि होनाङा। दांनो होनाङा जारला मानसिफोरखौ जानला मानला बिराद बिदियाव माबा जायो दासो गोरलैथार नालाय। गथ'आ। अनिसा मोन होनदोंमोन नामा? ओमफ्राय नोंनि नामा मा नाम मोनलाय? हेलेना मोसाहारि ना? जों फैफिनबावगोन आरोना नोंसिनि जा रुंसारि जनक जों कुमार ब्रह्मजों लोगोसे ओमफ्राय जोंसारिजों लोगोसे बिसोरनि थाखाय जों माखासे कालेकसन खालामदों। दासिम 30,000 जाबाय जोंनियाव। ओमफ्राय जेब्ला 40,000 जायो अब्ला मोनसे न'खराव 20,000 20,000 होनो थाखाय जों फैगोन दे। ओमफ्राय दायो दिनैनि दिनाव जोंहा गेमस्रि दैमारिया माखासे नोंनो अनसुंथाइ होगोन। ओमफ्राय बियो माखासे नोंनि थाखाय गानग्रा जोमग्राबो लाबोदों बेखौ नोंनो होगोन। ओमफ्राय जि नोंनि न'खराव जाबाय नोंनि हौवाया जे फेक एनकाउन्टार गावथार जाबाय बिनि थाखाय जों दाख्लैबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जेसेबांखिनि स्टुडेन्ट ज' लोगो नांनानै जोङो धर्नाबो होबाय दै बिनि थाखाय। ओमफ्राय आरो उदालगुरियावबो होदों गोबां मानसिफ्राबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैया होदों। गोबां रायजो राजाफ्रा दा जास्टिस बिदों न्याय बिदों। जाय मानसिया गावथारग्रा जुदि दायनिगिरिथारब्ला दायनिगिरिखा दायनिगिरिथारब्लाथ' नङा दायनिगिरिखा बेखौ माने साजा होफिननांगौ। साजाया बेनो खि माने बुथारनायनि बदल बुथारनाय नङा होमबा मिन्स फासि होनांगौ बिथांखौ। बिनि दाबि खालामदों। ओमफ्राय जुदि सरकारा बिदि हाथाराब्लाबो न्याया जुदि बिदि हाथाराब्लाबो आजिखालिनि जुगावहाय फासि होनायखौ एसे बन्द' खालामबाय नालाय स' बेखौ सासपेन्ड खालामथारनांगौ अब्लासो रायजो राजानि गोसोआ गोजोनगोन आरोना बेखौ जों दाबिदों आरोना। स' बेनो। ओमफ्राय बिटिआर सरकारा एबा बिटिसि सरकारा साख्रि फोसावदोंमोन नामा आंनि ओमफ्राय बेखौ नोङो खोनानो मोन्दों जे नोङो माने माने सारादुनि उनावसो लागोन होनदों नामा? सारादुनि उनाव लादो ओमफ्राय जइन जानानै खामानिखौ एप्लाइ मावबानो जाबाय। बेनो आरोना। खेबसेया नों बुंफैबा फैफिदों आङो ना दे। स' खुलुमबाय रायजो राजाफोर बयनिसिमबो। गामिया बियो सालगुरि सालगुरियानो गोग्लैना सेलेखायाबो बेयावनो खाथियावनो बाजारा नङा होमबा। स' बेवहाय जोङो दिनै नुजाथिनो फैबाय। दाख्लैनिफ्रायनो आं फैबाय थानो सानबाय थादोंमोन जेब्ला जाथाय जादोंमोन। बाट नोंथांमोना खायसे मिथिखादों जानांगौ आंना गारिया एक्सिडेन्ट जानानै गेरेजावसो दं आरोना। माने बेबो आंनि गारि नङा भारासो। बाट दिनै गेमस्रि दैमारिया नोंथांमोननि न'आव फैनायावहाय बिथांनि मददजों आं नोंथांमोननिसिम फैनो हाबाय मादैमोन खुलुमबाय। स' thank you so माच गेमस्रि जे नोंथाङा मैयाबो रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि न'आव थांनानै नोंथाङा जे अनसुंथाइ हैबाय आरो लोगोसे दिनै नोंथाङा बेयाव फैनानै जुजाय माइगाब खालामालासिनो रुंसारि जोंहा जोंसार मोसाहारि न'आव फैबाय बिनानावनि बे हेलेना मोसाहारिखौ नायनो थाखाय बिथांनि गथ'खौ नायनो थाखाय आरो बिथांनि फिसाजो अनिसाखौ नायनो थाखाय बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गेमस्रि दैमारिखौ रोजा रोजा साबायखर थाबाय। दा आं जिखि बाथ्रा बुङा मानो बे गासिबो रायजो राजाफ्रा मिथिखागौ मिथिजोबखाबायानो मा बुंनांगौ। बिराद दुखुनांथाव बाथ्रा जे नैबे हेलेना मोसाहारिनि हौवा एबा जोंसार रुंसारि जोंसार मोसाहारिया माखासे फेक इनकाउन्टारजों गावथारजादों होननानै। बेखौ जों बयबो रायजो राजाफ्रा मिथिनो मोन्दों, नङा होमबा? बिनि बेलायावहाय जोंनि रायजो राजाफ्रा गुतै धरनाबो होदों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि सायाव जास्टिस खालामगासिनो दङ। आरो लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि, बाक्सानि जेसेबांखिनि फरायसाफोर, बिथांमोना लोगो नांनानै माखासे नियाय बिनो थाखाय लामा लामा जास्टिस खालामदों। बे बिराद गोनांथार आरो खालामदों। बिनि थाखाय गासिबो फरायसाफोरखौ गोसो गोरबोजों thank you. आरो आं बे बाथ्राखौ बुंगोन, बेवहाय रायजो राजाफोरा फैनानै जे सालगुरि गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय जोंहा बिनानाव हेलेना मोसाहारिखौ मदद जे होबाय, बिसोरनि थाखायबो गासै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय जासिबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय जासिबाय। आरो लोगोसे बिटिआर सरकारा जे बिथांमोनखौ साननानै बेवहाय मोनसे साख्रि होदों, बिनि थाखायबो गोजोननाय जासिबाय। बिनि थाखाय गासैखौबो लानानै जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, जै बड'लेण्डनि। स' आं बेखिनिखौ बुंनानै जोंहा गेमस्रि बिथांखौ आङो खावलायबाय जे बिथाङा गावनि बिबुंथिखौ एसे लाखियो। स' बिथाङा एसे रायलायगोन। खुलुमबाय बयनिसिमबो। दुखु मोननायाथ' बयबो दुखु मोनखादों। आं जेरै दुखु मोनदों, गासैबो बर' सुबुंफोरानो दुखु मोनजोबखादों। आरो दुखु मोननानैनो आङो न'खराव एसे खबर लाफैनो होननानैनो फैनाय जादों दिनै फैनाया। आरो मैयाबो जिहेथु प्रकासानो बुंलांखाबाय जाखिनि खोथा बुंनांगौ दङ, आंनावबो बेखिनियानो बुंनांगौ दङमोन। आरो मैयाबो जोङो जनकनाव थांदों, जनक कुमार ब्रह्म बिथांनियाव थांदोंमोन। बिराद गोजान नालाय, ओमफ्राय बेखायनो जोङो दा बङाइगावआव थाथ'नानैब्लाबो दिनै फैथारनो गोनां। मैयानो फैनांगौमोन, खिन्थु मैया हास्लाबिखाय जोङो मैयायो औ मोनाबायबो। ओमफ्राय आरो लामायाबो बिराद गोजानमोन बिथांमोननिया। ओमफ्राय इयावनो लेट जानानै माने जोङो बङाइगावआव थाथ'नानै आरो दिनैहाय फैनाय जाबाय। आरो ओंखायनो बयखौबो खावलायो आङो जे जाय जाय बिथांमोना बेयावहाय फैदों, बैयावबो थांथों। मोननैखौबो समान नोजोरै नायनांगौ ना जेनेबा। ओमफ्राय आं बेखौनो खावलायो जोंनि सरकारखौ जे मोजाङै बे केसावहाय मोजाङै बिथांमोना सिबिआइ इनकुवारि खालामो। ओमफ्राय आरो जाखिनि दाय मावलांबाय, जाय सुबुंफोरा अन्नाय खालामलांबाय जोंनि बर' हारिनि सानै सुबुंखौ, बिथांमोनखौ पानिसमेन्ट, केपिटेल पानिसमेन्ट होनांगौ होननानै आं दाबि खालामो जोंनि सरकारनाव। लोगोसे आं दा जोंनि सरकारखौ खावलायो जे फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जोंनि फंबाय, बिदा, बिनानाव बयखौबो जेनेबा मोजाङै सांग्रांथियाव थाहोनानै जेनेबा बेफोरबायदि फेक एनकाउन्टारनि मुङावहाय बोलि जाहोनायखौ आङो लुगैयाखै। आं बेखौनो खावलायो सरकारखौ, एनकाउन्टार खालामनो खालाम, बेवहाय जोंहा जेबो प्रब्लेम गैया, खिन्थु फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जोंनि बर' सुबुंफोरा बेबायदि खहा जानायखौ जों लुगैया। बेनि थाखायनो जोङो सोमावसारनांगोन आरो जोङो सिरि थाबा जानाय नङा। दिनै आंनि न'आव जायाखै होननानै आङो दिनै सिरि थाबा जानाय नङा। जिहेथु जोंनि बर'निनो मानसि, जों दुखु फोरमायनांगोन। बेवहाय जों सिरि थाबा जानाय नङा होननानैनो आङो दिनै खबर लानो थाखाय फैनाय जादों। आरो जा एसे हायो, आंथ' एसेबां रांखावरि गोनां मानसि नङा, अब्लाबो आं जा एसे हायो बेखौ होफैदों। आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'बाय। गोजोन्थों। मिथिना? आङो बेवहाय गेमस्रिया फैनानै जिखिनि बुंफैबाय, बिनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो लोगोसे बिथाङा जि अनसुंथाइ होगोन बेखौ आं बिनि थाखाय बे बिथांनि बिदा, आं बेखौ एसे खावलायनो सानहरो। बेयाव फैदो एसे अननानै नोंथाङा। माबा जाबाय। आरो नोंथाङा माबा मोनसेफोर बुंनो दङब्ला, नोंथांनिफ्राय माबा मोनसेफोर बुंनो दंब्ला फैनानै अननानै। दे नोंसोरलाय माबाफोर बुंनो जेनेबा बेवहाय जेनेबा बिजाबनि गेजेराव माबा मोनसेफोर बुंबावनांगौबा। बुंनानै ला। कमफर्टेबल नङा। बुंनो हागोन ना हाया नोङो? हानाय नङा ना? दे जाबाय। बिथाङा एसे बुंनो आनकमफर्टेबोल, नङा होमबा? स' हा बुंबाय आरो सोर सासे बेना स' माने बुंनायखौ आं बे माबा जोबाबा बुंथ'ला। साराय जोबाबो बुंथ'ला ना? आदैयानो जोंहा रुंसारि रुंसार मोसाहारिनि आरोना। दे फोरमायनो थाबाय आदै। ओमफ्राय आदैनि माबाया हिनजावा? गैया, बिमा गैखाया। दायो आङो रायजो राजाफोर, गेमस्रिया जेब्ला बेयाव अनसुंथाइ होनो फैबाय। स' गासिबो बुंनाया जाखाबाय नङा होमबा? स' बेनिखायनो आं गेमस्रि बिथांखौ नैबे बिनानाव हेलेना दैमारिनिसिम गावनि अनसुंथाइखौ गथायनो थाखाय खावलायनो थाबाय रायजो राजाफोरनि सिगाङाव। मोजाङै थाबानो जाबाय। आरो ओमफ्राय साख्रिखौ सोर सासे मावगोन? नों मावगोन ना सोर मावगोन? सोरबाफोर थांनानै रायलायनो माबा मोनसे दङब्ला। माबा मेगना माबा जादोंथ'। थांना रायलाय, मावनो गोसो दंब्ला नों माव, मिथिबायना? मावनानै मावगोन। आं मोनसे गोसो जादोंमोन। आं बामबालायनो रलाय, आं बामबालायनो बोर मोनो। नायलाय हागोन नोङो। हायो खिन्थु बाथौ। उन्दैथारना आं एकदम उन्दैखौ बामनो बोरैबा मोनलायलाङो, राफोद जायाखैना। ले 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 अनिसा। आंनि साम। अनिसा, आं नामा अनिसा। ओरै नाहर नै, नोंखौ नायनो थाखाय सोर सोर फैदों? बामलायाबाबो जागोन दे, खस्थ' मोनोना बेलेग बेलेग बामबाय थानानै। आखाइ माबा जालायलायबाय, फैयाखै फैदोंना बायबाय था। नङा, मेगना माबा जादों हो? सासे मानसिया सिडलीनिफ्राय बिनो गाइखेर एवनो थाखाय 1000 हरदोंमोन आरो ना, बेखौ एकाउन्टाव दङ, बे गाव बिनि नामाव हरदों। ओमफ्राय आं बे गाइखेरखौ माबानाव लाबोनानै, बायनानै लाबोनानै होफैगोन आं बेखौ माबानानै। ओमफ्राय फैसा जिखिनि डनेसन दं, बेखौ बेजों जाबजों लोगोसे। नों बामफि मावनो लुबैदों नामा? नानि, बारा आखाइ सोलाय सोलाय होबाय थानांला दे बामनो थाखाय, माने आखाइ सोलायबाय थाबा एसे प्रब्लेम जायो नालाय। बामनो लुबैयो। बामनो लुबैयो, बेनोथ'। बिनि नामाव बामथ' अननोथ' लुबैयो, बाट बे गथ' गोरलैया नङा होमबा? सोरबा आखाइया गोरा जायो, सोरबा आखाइ लानाया गाहाय गोजौ जायो। बे रोदाया दासो एसे सुहांदों नालाय, नङा होमबा? दा बे जेबो माबा, बे आखाइया ओरै लरायना होबा, सिंजों गोदोना लानानै बे गोदोना नारसिना ओरै होबा बे आरो प्रब्लेम। ओंखायनो नानि एसे बामहोनांला दे। गरम मोना। बे जिखौ होनाङा, बे कटन नङाथ', बे गथ'नि थाखाय कटन जियासो मोजांसिन। बे गुरै नालाय, बे जिया गुरै ना माबा गोरा नालाय, बे दह'यो ओरैजाय। कटना मोजां जायो। नैबे जों स्पटिं गानोना, बेबायदि स्पटिंआ मोजांसिन बेफोरनि थाखाय। हे मिनिदों गेमस्रिखौ नुनानै मालाय। नङा। गेमस्रियानो। बेफोरबायदि जाफेरबाय। आं फन हरनाया नोंनो हरदोंमोन नामाथाय ना? औ। ओमफ्राय बिफा जायो। बिनि बिफा जायोना? आदसा आदसा आदसा, खुलुमबाय आदै। औ दे। आरो बे आंनि बिदा देरसिननि फिसाजो। ए, बेयो ना? आदसा आदसा। बै बिनि फिसाया। जोंबो बै सासेयाबो बियाव जायो सानै। मिथियामोन, खिथालायहरनानै ओरै मिथिनाय जाबाय। आंनिया माबाया नांगोन दै। मानसियाथ' गोबां फैगोन नङा होमबा? फैनायाथ' थांबायबो, गोबां गिदिर गिदिर मानसि फैबायबो थांबायबो। थानानै फैनायाथ' जोबनाय नंखाया दायो। सोरबा सोरबा फैगोन गोबांनो, आरो गोबां माखासे इउटुबारफोरबो फैबावगोनदां गावसिनि थांखि लानानै। बिसोरनि अननायखौ नाजावदो, नाजावनानै लादो मोजाङै बिसोरनि अननायखौ। ओमफ्राय मा, जों दायो थांसै नामा? जों दोरोदनोसै नामा? थांसै नामा? Thank you so much. आं गय जानोसै नामा एसे? हा? नांगौ ना? खुलुमनाय नङा आंखौ। गयखौ जायोबा नों जाना होनांगौ नामा? जाना होनांगौ नामा? हा? फट' मोनसे। आं बोरैबा मोनोलै खुलुमजाबा, माने आं सेंग्रा मानसि नालाय। जय बर' हारिनि। We want justice. We want justice. We want justice. No more fake encounter. जय बड'लेण्डनि। Thank you. जों थांसै दे। नोंखौ एसे खेबनानै होयोबा मोजां।